नै लोगोफोर आंहा फुङावनो इसिं न'खौ लिरग्रोना लाबाय ओमफ्राय दुगैखांबाय माबाय गासैबो रेडि जाजोब्बाय आरो फुजानि थाखाय ओमफ्राय नै बिबारबो खाबाय माखासे फिथाइ सामथाइ गोदै बायदिसिना गासैबो फुजानि थाखाय आङो रेडि खालामजोब्बाय ओमफ्राय दायो न'आव बावग्रोनोसै सरस्वती बिमानि फुजानि मुङाव वेलकाम टु दा निउ ब्लग खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान ब्लगाव बरायबाय हेपि सरस्वती फुजा दिनैथ' ओमफ्राय आङो पुरा दुगैखांबाय माखा न'आवबो फुजा होखांबाय आरो ओमफ्राय दायो स्कुलाव थांनो रेडि जानोसै ओमफ्राय आङो माखासे बावथायफोर लांगोन नालाय फुजायाव स्कुलाव ओंखायनो माबा मोनसे लांनो फैबाय आरो ओमफ्राय आङो दिनै मा देखायलांनो हायो नायलांबाय थादो लोगोफोर आंहा दायो नै फुजाबो होखांबाय नालाय खुलुमखांबाय ओमफ्राय दायो एसे देलायनोसै आरो नै लटास क्रिम फोनलायनानै एसे साफा जानानै थांनोसै स्कुलाव नैलाय लिप बामबो फोनबाय ओमफ्राय थांनोसै आरो ओंखारनानै होमबा लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो दे आंहा रेडि जाखांबाय सरस्वती फुजायाव थांसै लोगोफोर जोङो माने सरस्वती फुजायाव गोमो गानोब्ला मोजां होनो नालाय ओंखायनो आं नै गोमो आरो गोथां ब्लाउस गाननोसै आरो वान्स अगेन हेपि सरस्वती फुजा बयनिसिमबो स' लोगोफोर आंहा नै रेडि जाखांबाय आरो स्कुलाव थांनो थाखाय ओमफ्राय दहाय फुङावनो दुगैनानै न' स' लिरखांबाय माखांबाय फुजाबो होबाय पुरा रेडि खालामजोब्बाय ओमफ्राय आङो एसे बावथायबो लांनो थाखाय रेडि खालामखाबाय आरो ओमफ्राय दायो थांनोसै स्कुलाव ओमफ्राय जोङो लोगोफोरा लिंदो माखासे बेलेग बेलेग स्कुलफ्रावबो थांनो होननानै ओमफ्राय जुदि थांनाय जायोबा आं ब्लगनि गेजेरजों देखायलांगोन स' लोगोफोर नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयारजों लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो आंहा नै देलायबाय एसे गोदान ब्लाउस गानबावलायबाय दख'नाया गोजामसो आरो सिगांनिसो बेखौनो गानलायबाय आङो देग्लायबो उन्दैनिफ्रायनो बेखौनो गानबाय थायो आंना ओमफ्राय सोर सरस्वती फुजाखौ लानानै बिराद एक्साइटेड जायो आं बायदि आंथ' बिराद एक्साइटेड जायो आंना देलायनाया बेबायदिनो जाबाय आरो सिम्पोलैनो ओमफ्राय थांसै गामिनि स्कुलावनो थांगोन थांन' नोंबो थाबजोबनो गलांबाय थागोन नङाबा दा गलमिलानाव बाखार सोंबोनो होदोंमोन आं गथा थगायथारखोसो ना माखोसो फायासै गैयानो होनफायबाय मानो गैया जानोसै बुंनोनो बावगारदो खोमायो नों बावगाराबा हाबबो दा हाबबोगोन सानखादां आरो थुगिलांनानै हाबनोबो होआना आरो इसोर बिदि जोंहा सफायबाय स्कुलाव हाबहैनोसै थुगिखौ लाबोदों जोंनि गामिनि सरस्वती फुजाया बेबायदिनो आरो थेलेबलेब फिसासानो स्कुलाबो नै गेग्रेब गेथेब होमबाबो सुलिसाबो जेबो साजायनाय गैयाबाबो सिम्पोलनि फट'सुट नैबे सिङाव हाबलांनाय जोंनिया फिसासानो दिनजासाबो जोंनि स्कुलानि नै आंनि स्कुलनिया जोंनि आं फटाखौनो लानो मोनाखै जोंहा नै पुजानि प्रसाद रेडि खालामगासिनो फुलाबो गिजान नै इसोरबो थालिर खागासिनो के पिसो दे दिम हा कोनটো इटो ना बाल्टिंটো प्रसाद आनसेल हब पिसो दे दिम हा इसोर प्रसाद लाबोनानै इयाव हरनांगोन इसोरनो थालिर खादो मालाय आङो आपेल हादो सेर सुदो मा संनायफोरालाय कबि दा सङाखैनोदि रान्दिनिया बिसो नामा खेसारि सोर दे संग्राब नोंसो खेसारि इमान गथा जाबाय ने खेसारिया केनेका हयसे ভাল
Ê cái trâu rất là gầy là cái sao đàn đã sống này cái đó sống này cái đó đã sống chỉ cần sao sẽ dễ khẽ cái trâu rất là dễ khẽ এই পিছফালে কিয় গালে জন্তু এক থালি শেষে হৈ গ'ল ছাৰ শেষে হৈ গ'ল হোৱাই নাই এতিয়াহে বনাইছে কিমান বনাইছে 2 থালি বনাম বুলি কৈছে এতিয়া এক থালি হোৱা নাই হ'ব আৰু দিব নালাগিছিল এতিয়া এইটো হ'লে দিব লাগিছিল নহয় এতিয়া একো লোৱাই নাই ঐ Kristi, gwthao जादोंना जायाखै Kristi? Gwthao जादोंमोन नाव? सिख्लाफोरा मा मिनिदो नांबावगौमोन मानो जाग्रोनांगोन नोंसोरो गैला मिजिंबा ओइ खैना जादों नामा नोङो लाना थां नों आइनो हा सार kun nang sana ada alu ake halu ala ke man lazit ngai nai gun halu nang ga gun puja halu nang ga nang ha ba malai sekolah pada jagra sebai sih gwthao जादोंना जायाखै दादा दे जा কেনেকৈ হৈছে ভাল হৈছে না নাই হৈছে টেষ্টি সংখ্ৰি কমতে আৰু এটা সংখ্ৰি লৈছে দে মনজিত gwthao जादोंना जायाखै हा नायनो मानसि नायनो दे जा नाबा नांबावगौमोन नोंलाय मा गथ'फोरनि गेजेराव gwthao जादोंना जायाखै दे जा फाइनालि नै इनि खेसारि मोनजादोंमोन खेसारिनि अबस्थायाबो खेसारिया ओरैनोबाबो समायनाखा आरो जों बेखौ समायहोयो लोगोफोर आं दहाय फुजायाव ब्लगखौ कन्टिनिउ खालामनाय जायासै आरो मानो होनोबा आं देहाखौ ओरैबायदि हामा नांलांबाय थाबायना बार नांनायदों मादों ओमफ्राय बिनिखायनो आं खालामबाय थानाय जायासै भिडिअफोर ओमफ्राय डाइरेक्ट आं फुजा होखांनानै खेसारि जाखांनानै न'आव फैनानै दा नै बेलासे जाबाय ओमफ्राय रेस्ट लाखाना एसे मोजां मोनबाय नालाय बेनिखायनो ओमफ्राय दायो नै गामियाव मानसि थैनायनि सारद दङ आरो ओमफ्राय माने जोंनिया कास बुङो ओमफ्राय बेयाव जोंनिया रायजोनि दान दङ नालाय माइरं हैनांगौ ओमफ्राय बेयावनो आं हैनो होननानै दायो नै थांगासिनो आरो थाबाय होमबा लोगोफोर ब्लगखौ जोबजासे नायलांदो दे माइरं हैनो थांनो नागिरदों कासाव ओमफ्राय माइरंआनो गैया नै दखानाव बायना लांबासो दखानखौबो बायखिथिगोन दा जोंना रायजोनि दान दङ ना माइरं सेरनै दालि फवासे फैसा 20 थाखा ओमफ्राय सोर मा होयो आरो लस मावना लाबाय नै दिंगिया मा आंबो लांदोंमोन आइया जानो हायाना बिसोरा लाफा मैगं बायसोबाय नै सान हाबबायानो होनजायो ओमफ्राय जोङो नै दखानाव माइरं लानोसै ओमफ्राय थांसै दुब्लि थाबायनानै माइरं लादो दखानाव माइरं दालि लानोसै सोरखौ आइया सिगां गोसो जानाय खिथाबाय थादों गाइखेर साहा मोनलोंसिगोन फिथा एन्थाब लायदो दे मागोनि नोंसोर खावनाय मोनबाथ' आं गाबोनो आर'सआवबो फिथाखौनो होगौमोन मानोथो लिङासै नोंलाय होमबालाय दिन देगौमोन ना खावनाय मानसि गैयाना खावनो हाया आं एन्थाबबाबो साहा मोनलोंबाय जोंनि सानाव गाइखेर साहा आयंआ रावनो फुदुंनांलानो कासाव मोनहैसिगोन साहा मोनलोंग्रोबाय बिरि सोबसिगोन नै सासेया
आबै नोंखौ थिखांबाय थादो खारगोन बेखौ नायबासो आं माबादो नारेंखलालाय गैया मा दङ आबै एसे नामनायानो दंखायो 80 थाखा थाइसेयाव ओंखारनाय गोजा थाइनै दानबाय थाइनै